नोंथांमोना दासान्दि फेसबुकआव सासे सुबुंखौ मोखां गन्थं गासिखौबो खाथेजोबनानै जोंनि बर' हारिनि जानानै माखासे बाथ्रा बुंनायखौ नुगासिनो दङ। थारैनो बिथाङा सोर जों बेखौ नागिरनो थाङा। बिथाङा खिन्थु बर' हारिनि थाखाय माखासे बाथ्रा बुंबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। दा बिथांनि मोनसे गोदान भिडिअ ओंखारनानै फैदों। बिथाङा दाख्लै बावैसो सान सिगां गुवाहाटीआव सुस्मिता बसुमतारी बे सासे बर' सिख्लाया बुथार जानायखौ लानानै माखासे गोनां बाथ्राफोरखौ बुंदों। बिथाङा बुंदों जोंनि बर' हारिनि गेजेराव सुस्मिता बसुमतारी बे सासे बर' सिख्लाखौ थैनायखौ लानानै गोबां सुबुङानो फेसबुकआव कमेन्ट सेक्सननि गेजेरजों बा भिडिअ खालामनायनि गेजेरजों ट्रल खालामनायखौ नुनो मोननाय जादों। दा बिथाङा ससियेल मिडियानि गेजेरजों सुस्मिता बसुमतारी थैनायखौ लानानै माखासे गोनां बाथ्राफोरखौ बुंदों। नोंथांमोना बे भिडिअखौ ससियेल मिडियानि गेजेरजों बा फेसबुक पस्टनि गेजेरजों नुखाबाय जानांगौ। दा बिथाङा मा बाथ्रा बुंदों नोंथांमोना बेखौ जोबजासिम खोनासंलांनानै कमेन्ट सेक्सननि गेजेराव नोंथांमोना मा सानो बेखौ फोरमायहरब्लानो जाबाय। बिदिब्ला नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम खोनासंलांदो। जालांनाय मोनसे जाथाय गुवाहाटी सहरावहाय जोंनि बर' सासे आइजोजोंहाय बिनानाव सुस्मिता बसुमतारीया दिनै जोंनि गेजेराव गैला जानो हागौ। दिनै साननै सानथाम जानो हमबाय, नाथाय दिनैसिमबो पस्टमर्टम रिपर्टखौनो जोङो नुनो मोनाखै। दिनैहाय बर' जाखिनि जौगाफुनाय सेंग्रा सिख्लाफोर दङ, बिथांमोनहा सुस्मिता बिथांखौहाय माखासे ससियेल मिडियानि गेजेरजोंहाय गाज्रि रोखोमाव ट्रल खालामनायखौ जों नुनो मोनदों। आं बुंनो सानदों दिनै जों बर'जों जेब्ला बिदि जाथाया जायो, बिदि नङा दे गोरोन्थिखौ मावाखै नङा बिथाङाबो मावदों जानो हानाय। सुबुं माहारिया गोरोन्थिखौ मावो। बेना गोरोन्थिया बेनोमोन दा गुबुन हारिखौ मोजां मोननाय। दिनै जों बेफोरखौ दोनथ'नानै मानो जों खौसे गैया? गुवाहाटी सहराव बेबायदि जाथाया जानानै थांबाय। गुवाहाटी सहरावहाय हाजार बर' सुबुं दङ। दिनै गुबुन हारिया बिनि जायगायावमोनब्ला आरो बिनि जायगायाव सासे बर'मोनब्ला जोङो दिनै बर' मुर्दाबाद, बर' गो बेक जों बेफोरबायदिखौ नुनो मोनसिगौमोन। दिनै जों सिरि, नाथाय गावजों गावसो नांलाय खमलाय। दिनै जोङो मोनसे गिदिर इनिसियेटिभ लानांगौ। दिनै जाहाथे फैबाय थानाय समावहाय गासैबो गुबुन हारिया गेलेयोदि बुजियोदि बर' हारिजोंहाय गेलेनाया मोजां नङा, जिउजों गेलेनाय जागोन होननानैहाय। दिनै जों बिथांनि थाखाय जास्टिससो बिनो नाजानांगौ, नङादि जों गावजों गाव बिथांखौ ट्रल खालामबाय थानांगौ। दिनै बिथांनि जिउआ जोंजों गैला। दिनैनि दिनावहाय जोंनि माखासे बर'नि आफादफोरखौ आं बुंनो थांगोन, मानो सिरि? थौ खौसेयैनो बुंनि होननि मिडियानि गेजेरजोंल' नङा, बिथांनो जास्टिस बिनानै होनि। दिनै सासेल' नंला, जाबोगासिनो। दिनै जानो हागौ दे गुबुन हारिजों मोजां मोनलायनानै बिथाङा बिदि जाबाय, नाथाय दङ जों गावखौनो जुदि जोङो होनोना डेभेलप जानांगौ होननानै, जोंनि साननाय हनाया जौगानांसिगौ होननानै। मोजां मोनलायनायावहाय सिमा गैया जोंबो मिथिगौ, नाथाय बै सुबुङा जाय बिथांखौ मेन्टेल टर्चार खालामनानै बा मार्डार खालामनो जानो हागौ, बा मेन्टेल टर्चार खालामनानैहाय बिथांखौ सुसाइड खालामनायनि मोनसे परिस्थितियाव खोलैनाय जानो हागौ। बेसिम जों रिपर्टखौ मोननो थाङाखै। गावजों गावसो दावराव दावसि, जों खौसेथिखौ नुनो मोनाखै। लासिं सिं नङा होमबा? गाबोन बायदियाव बेफोरबायदि जाथाया आंजोंबो जानो हागौ, नोंजोंबो जानो हागौ। अब्ला मा बिदिनो गावजों गाव ट्रल खालामलायबाय थानोसै? जे बेक्तिगत बेहा जिबन दंमोन, बे मा जायोमोन, बे मा गानोमोन, बे मा लोङोमोन, बेजों सोमोन्दो गैया। खोथाया बेसो, बिथाङाबोथ' सासे बर'आनोमोन, नङा होनब्ला? दिनै जों मोनथिहोनांगौ, दिनै जों बुजिहोनांगौ। जादों गोरोन्थिया, नाथाय जों सिगिनांगौ। जोंनि बर' फिसाफोरजों गेलेनाया एथ'बां इजि नङा, नाथाय जों गावखौनो गाव ट्रल खालामलायनानैसो लासिं सिं खालामदों। गुबुननि सिगाङाव मा बुंनो हागोन? नंगौना नङा? जों लुबैयो, आं लुबैयो बिथाङा गोख्रों साजा मोननांगौ। रिपर्टनि बायदिब्ला बिथाङा जायखिनि कालप्रिट, बिथाङा आलादा मोनसे स्ट्रेटेजि बाहायदों होननायखौ जों खोनानो मोनदों। जोंनि मिडियासफ्रा मोजाङै रिपर्टखौ लानांगौ, मोजाङै इनभेस्टिगेट खालामनांगौ, आरो गासैबो जोंनि बर' हारिनि फरायसा आफादफोर दङ, थाबैनो बिथांनिसिम जास्टिस होनायनि थाखाय आगान सुरनांगौ, फोथाराव ओंखारनांगौ, आरो हायोबा सिगिग्लुंनांगोन। खौसेथि माबा मोनसे
बिथांनि जास्टिस बिनायनि नामाव।